सनिया मुसाहारिया गोमानानै दं। सासे सनिया कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दिगालदङा गामिनि बिमा सनिमा मुसाहारि आरो कार्तिक मुसाहारिनि नैथि फिसाजो सनिया मुसाहारिया थांनाय 8 मे खालार खालि गोमायो। फोरमायनाय बायदिब्ला न'निफ्राय मुसलपुर कम्पिउटार क्लास लानो बिमाया बाथौफुरि सकसिम दोनहैदोंमोन आरो बै साननिफ्रायनो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिनासै। कम्पिउटार क्लास लानानै हरनि 7टा 8टाबाबो सौफैनायलाय आङो फैगोन खोमा होननानै नेनानै थाबाय थादोंमोन। सानब्रै सानबाया नेनानै थाबाय थादोंमोन। गैया दिनैसिम गैया, गथ'आ खबरबो गैया, बिनि मबाइलाबो सुइच अफ दा। सनिया मुसाहारिनि बिमा बिफानो गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योति बर' मुंनि सासे सेंग्राया मोजां मोनोमोन। बेबादिनो सनिया मुसाहारिखौ 8 मे खालार खालि बिमाया बाथौफुरिसिम दोनलांनायनि उनाव श्रद्धाय हिरक ज्योति बर'आ साइकेलजों बाथौफुरिनिफ्राय मुसलपुर फारसे लांनायखौ बिदा धनेश्वर मुसाहारिया लामायाव नुनो मोनदोंमोन। मख'जाथावदि सनिया मुसाहारिया न'आव फैफिनियाव बिमा बिफाया सन्देह खालामदोंमोन हिरक ज्योति बर'आ सनिया मुसाहारिखौ बहाबा दोनखारलांदों। नाथाय फोरमायनो गोनांदि हिरक ज्योति बर'खौ फिन 14 मे खालार खालि हारसिङै बरबरियाव फुंनि 8 रिंगायाव बिदा धनेश्वर मुसाहारिया नुनो मोनफिनो। हिरक ज्योति बर'खौ हारसिं नुनो मोननायनि उनाव सनिया मुसाहारिनि बिमा बिफाया सन्देह खालामदोंदि सनिया मुसाहारिखौ हिरक ज्योति बर' मुंनि सेंग्राया मोजां मोनफ्लाना फाव फान्दायनानै गुबुन जायगायाव स्रोदै फानहरबाय। मख'जाथावदि 14 मे खालार खालिनो हिरक ज्योति बर' मुंनि सेंग्रायाबो खारखोमाना दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै मुसलपुर पुलिस थानायाव 15 मे खालार खालि केस थिसननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो सनिया मुसाहारिनि गुमुर मोननाय जायाखिसै। बेनिखायनो सावगारियाव होनाय नैबे सनिया मुसाहारि आरो हिरक ज्योति बर'खौ बहाबाफोर नुसनोब्ला हमना दोननानै 8761903955 आरो 7086969109 बे जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों। सासे सनिया कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। आंखौ बाथौफुरि जायगासो दोननो होलांनायलाय आं दोनहैदोंमोन। बेनिफ्राय आंनि फिसाजोखौ हिरक ज्योति होननाय सासे सेंग्राया मोजां मोनो होननानै जों मिथिया, गामिनि खुगानिफ्रायसो मिथिनाय जादों। बे सेंग्राया मुसलपुरसे दोनलांदोंमोन आरो बिदायाबो लामायाव लोगो मोनदों। बिनिफ्राय दा गथ'आ न'आव गैया, न'आव मोनफैफिनाखै। सानथाम सानब्रै जोङो फैबाय थाग्रालाय कम्पिउटार क्लास लानानै हरनि 7टा 8टाबाबो सौफैनायलाय आङो फैगोन खोमा होननानै नेनानै थाबाय थादोंमोन। सानब्रै सानबाया नेनानै थाबाय थादोंमोन। गैया दिनैसिम गैया, गथ'आ खबरबो गैया, बिनि मबाइलाबो सुइच अफ दा। रावनियावबो खबर मोनाखै। आरो हिरक ज्योति जायबा सेंग्रा मोजां मोननानै लांनाय बेनि मबाइल नाम्बाराबो सुइच अफ जानानै दङ दा। आरो बे सेंग्राखौ लाना थांखांनानै 15-14 थारिख खालि बे गावनिनो बिदाया लोगो मोनदोंमोन बरबरियाव फुङाव। नाथाय दा बियो मोजां मोननानै बे आंनि फिसा सनियाजों जमा गैया। जोङो मिथिनाय बायदिबा बे सेंग्राया बे गथ'खौ फाव फान्दायनानै गुबुननो फानहरदों। बेनिखायनो आं फोथायो बे हिरक ज्योतिया गुबुन जाथिनो फानहरदों होननानै आं फोथायो आरो दा। रायजोफोर सोरबा मोनोबा बा बबेबा दखान फाहाराव नुबाय बायोबा आरो हिरक ज्योतिखौ नुबाय बायोबा हमनानै दोन आरो नैबे मबाइल नाम्बाराव फन खालाम। आंनि गामिया 2 नं दिगालदङा गेजेरमाखा। आंनि मुङा धनेश्वर मुसाहारि। कम्पिउटार क्लासाव थांनो होननानै थांदोंमोन आंनि बिनानावा। थांनायाव आगैखौ माने आइया दोनहैदोंमोन बाथौफुरि सगालासे। थांनाय दोनहैनानै फैबायमोन आइयाबो। फैनानै ओमफ्राय दा सासे सेंग्राया लाना थांदों साइकेलाव दिखांनानै आगैखौ, हिरक ज्योति बर'। बेखौ लोगो मोनदोंमोन आं बेलाबारि
सारियालियाव लाखिनो थिननायाव बे लाखियाखैमोन। ओमफ्राय आंबो आरो खामानियाव बेस्थ'मोन ना इदिनखालि। गामिनिफोरा मिथिनाय बायदिबालाय आंनि बिनानाव सनिया मुसाहारिखौ हिर'जयन्तिया मोजां मोनो होनना मिथिनाय जादों। माने हिर'जयन्तिजों जोंहानि आगै सनियाजों सानैजों मोजां मोनलायो होननानै आं सानदोंमोन। ज्यतिया आंनि बिनानावखौ हाबा खालामगोन होननानै सानदोंमोन। नाथाय आंबो 14 तारिख खालि बरबरायाव नुदो फुङाव 8टासोआव। ओमफ्राय बेलासि मोना थांना नायफिनबा आं बरबरायाव नुफिनदिया मानसिखौ। बेखायनो आं सन्देह खालामदों जे हिर'जयन्तिया आंनि बिनानावखौ लाना थांनानै बेलेगनो फानहरदो। दिनैसिम माने बे हिर'जयन्ति सेंग्रायाबो खारखुमानानै दङ, न'आव खनसेबो नुजाफैयाखै। बिनानावनि थाखाय दा आं सानो दे आंनि बिनानावखौ जेरावखि जाया दखान बाहारफोराव नुबाय बायोबा माबा लोगो हमनानै लाखिनानै दोन। नाम्बारा आंनिया जाहैबाय 7086969109।